दहाय सानजौफुआव सोरनि खोनायामोन जनानि सोमोन्दै जों दहाय खोनादोंमोन जनाया गिदिंफिननानै माबा मोनसे मोजांथार खामानि मावनायखौ जों दहाय खोनादोंमोन मोनदोंमोन दा जोङो जनानिबो खोनानाय नंलिया जोङो गुबुन मोनसे बिषयाव जों दिनैहाय एसे जों नायनोसै दा बे बिषया गुबुन रोखोमनि जागोन खोनासं दे दान्दिसेल' खोनासंनायहाय सोर साबसे मानसिया गोदान बुस्थु लानो मोजां मोना जों बयबो गोदान बेसादखौ लानो हास्थायो जुदि आंनि बे मबाइला दिनै 3 बोसोर जाबाय बायनानैहाय दाबायदि साबसिन जुदि मबाइल मोनोब्ला आङो बेखौ जालदाब गारनानै आङो गोदान लाफिनगौ सोरहाबा जुदि 2 बोसोर जाबायब्ला बे 2 बोसोर बाहायखानाय मबाइलखौ दोननानै गोदान लाफिनगौ जोंहा बेबायदि मोनसे गोदाननि फारसे लुबैनाय थायो बयबो गोदानखौ लाबाय थानो गोसो जाया जोङो गोदानखौसो मोननो लुबैयो जुदि आंनि बे फना जुदि बोसोरसेबो जादोंब्लाबो आंनि मोखाङाव साबसिन जुदि लाबोदोंब्ला बे साबसिनखौसो आं लानो थाखाय गोसो जायो बयबो गोदानखौ मोजां मोनो गोजामखौ जोङो हामजानाय गैया जोङो उफाय गैयाब्ला बेसादनि बेलायाव जोङो गोजामब्लाबो लाथ'नो जों गोनां जायो आरो उनाव जोङो जेरैब्लाबो गोदान बायनो थाखाय जोङो थांखि लायो दिनै खोनासं जोंनि उन्दै गथ'फोर आरो गासैबो जेसेबां फैदों आं जि बाथ्राखौ बुंनो नागिरदों बे बाथ्राया जाहैबाय निउ लाइफ गोदान मोनसे जिबननि बाथ्रा आं बुंनो नागिरदों गोदान मोनसे जिबननि बाथ्रा बुंनो नागिरदों जिबन गोथां बे गोथां सोदोबनि सिगां मोनसे सोदोब दाफादों बे जाहैबाय निउ गोदान निउ लाइफ लाइफनि सिगां मोनसे सोदोब बाहायदों निउ बेवहाय अल्डनि खोथा गैया गोजामनि खोथा गैया बेखायनो दिनै बे निउ लाइफनि सोमोन्दै बाथ्रा बुंनो थाखाय दिनैनि बे सेसनाव जोंनि दिनैनि लेसना जोङो बेखौ बुंदों दा बेखायनो बे गोदान जिउनि सायाव गोदान जिबननि सायाव आङो 15-20 मिनिटसो आङो सम लानाय बुंनो नागिरदों दिनै बेखायनो गोदानखौ सोर हामजाया गोदानखौ बयबो हामजायो जों मोनोब्ला गोजामखौ गारजोबखागौ दा बेयाव गोदान मोनसे जोङो बुङोब्ला जायखौ रावबो बाहायफेराखै गोदान होनोब्ला जायहा मोनसेबो दिनैसिमबो माने आखाइ होजायाखै खालामजायाखै बेयो जाहैबाय जोङो मोनसे गोदान दा बेयावहाय गोदान होनोब्ला जोङो बयबो मिथिखागौ बेखौ जानो हागौ बेखौ पेकेटनिफ्रायबो बख'वाखै बेखौ थफ्ला थुनानै दोनदों नाथाय बेखौ बाहायना सिगाङावहाय जों बेखौ बख'यो जेब्ला मानसिनि आखायाव गोग्लैयो जानो हागौ बे समाव बाहायथ'वाखैला जों बेखौबो गोदान होननानै जों बुंगोन दा बेवहाय गोदान जिउ होननाय बाथ्रायाव जों मा बुंनो नागिरदों आं बेवहाय टेक्सटखौ फरायनो गोबां टेक्स्ट दङ खिन्थु आं दा फरायनो बेखौ मोनसे आं सम होनाय नंलिया दा बेयावहाय गोदान जिउ होनोब्ला जों माखौ बुजिनो नांगोन गोदान होनोब्ला निश्चय गोजामबो दङमोन जोङो गोदान होननाय लोगो लोगो निश्चय गोजाम दङमोन बे गोजामाव माबायदिमोन जों बेखौ बुंनो थाखाय थाङा आंनि गोजाम फना माबायदि बेखौ बुंनो थाङा नाथाय नोङो जुदि गोदान होननाय लोगो लोगो नोंहा गोजाम दङमोन दा बेखायनो दिनै नोङो बे गोजामखौ गारनायखाय नोङो गोदान मोनसे लाफिननायखाय दा बेखौ नोङो गोदान नोङो मोनसे बेसादनि नोङो दिनै मालिक बा बिगोमा जानानै थाबाय दा जोंनि गोथार बाइबेला जोंनो खोन्थादों 2 कोरिन्थियानि 10 सारियाव बेबायदि बाथ्राखौ लिरदों जेब्ला सासे मानसिया ख्रिस्ट'नि खौसे जायो अब्ला बियो गोदान जायो गोजामा थाङो गोदान जायो होननानै इसोरनि रावा बेबायदि बुंदों जेब्ला सासे मानसिया गावनि पापजों बुंफबनाय जिबनखौ गारनानैहाय दिनै ख्रिस्ट'खौ लायो ख्रिस्ट'खौ गानो बे मानसिया दिनै गोदान जायो होनना बुङो बेनि जेसेबां गोजाम आखु दंमोन बे गोजाम आखुआ गासिबो जानगारना थाङो ख्रिस्ट'खौ बियो गारनायजों लोगोसे ख्रिस्ट'खौ मोननायजों लोगोसे बेनि गोजामा बेनिफ्राय ओंखारलाङो दिनै बेखौ जोंनि पबित्र बाइबेला दिनै बेखौ खोन्थादों बे गोजामा नोंहा मा दङमोन बे गोजामाव मा दङमोन जोङो दिनै गथै दिनै बे माबा जोंनि जोंनि बे चिल्ड्रेन एन्ड इयुथ डेभेलपमेन्टनि जे प्रग्राम दङ बेयावहाय जोङो बेखौनो नायबोगासिनो दङ
जोङो दिनैहाय गथ'फोरनि आरो जोलावफोरनि बे जौगाथायनि जि प्रग्राम बेनि गेजेर स्पेसियेलि जोंखौ मार्गदर्शन खालामनायनि बाथ्राखौ दिनै खोन्थाबोगासिनो दं आरो बुंगासिनो दङ जोंखौ माबायदिहै मार्गदर्शन खालामनानै जोंनि जि मिजिं दङ बे मिजिंआव जों सहैनांगौ बे सहैनांगौनि थाखाय जोंनि बयनिबो लोगो दिनैहाय मोनसे गोदान बेसादखौ जोङो गोदान जाफिनाब्ला जोङो दिनै बे जायगायाव जों सहैनो थाखाय हानाय नङा दा बेखायनो दिनै जोंनि जायगा जोंखौ मार्गदर्शन खालामदों दिनै बाइबेलखौ जोंहा GPS होननानै दिनै बुंदों दा बे GPSआ जोंखौ जुदि दैदेननानै जोङो जुदि सहैहोआब्ला जोंहा जेबो गुबुन लामा गैया मात्र जोंनि नैबे बाइबेलाल' जोंखौ सहैहोगोन बेबो जाहैबाय जायफ्रा गोदान जाबाय गोदान आखोलाव वेलकाम खालामगोन जायफ्रा गोजाम बिसोरखौ वेलकाम खालामनाय नङा बिसोरखौ मा खालामगोन रिजेक्ट खालामगोन जायफ्रा गोदान जाबाय गोदान जानायखौल' बेखौ वेलकाम खालामगोन खिन्थु जायफ्रा गोजाम बे गोजामखौ माब्लाबाबो वेलकाम खालामथारनाय नङा दा बेखायनो दिनै गोदान जायोब्ला जोङो मानो गोदान जानांगौ गोदान जानांगौनि ओंथिया बेनो जाहैबाय गोदान जिउ मोननांगौनि ओंथिया बेनो जाहैबाय दिनै गोदान जिउ नोङो मोनाब्ला नोङो जि लामाजों थांनानै नोङो सहैनो नागिरदों सोरगो रायजोआव बे लामायाव हाबनो थाखाय नोंखौ बे जायगायाव मोनहैनो थाखाय नोंखौ रावबो वेलकाम खालामनाय नङा बेनिखायनो दिनै गोदान जानाया जोंनि थाखाय कम्पालसारि नोङो जुदि गोदान जायोब्लासो नोंखौ वेलकाम खालामगोन नोङो जुदि दिनै गोदान जायाब्ला नोंखौ वेलकाम खालामनाय नङा नोङो बाहेरायाव थानो गोनां जागोन दा बेखायनो जोङो गोदान जानाया दिनै गासै गथ'फोरनि थाखाय गासै बेयाव फैनायफोरनि थाखाय जोंनि थाखाय अति आबश्यक दिनै जोङो बयबो बेयावनिनो सोरगो रायजोनि जात्रिफोर दा जोंखौ बाइबेला जोङो GPS नाय खोन्थादों बबेया मोजां बबेया गाज्रि बबेजों थानांगौ बबेजों थानाङा जोङो बे गासैखौबो दिनै जोंनो मोनथिहोयो दा ओंखायनो दिनैहाय जोंखौ स्पष्ट बुंदों सोरबा जुदि गोदान जाबायब्ला सोरबा जुदि ख्रिस्टनाव बे मानसिया दिनै ख्रिस्टनाव थादों सोरबा जुदि गोजामै दङब्ला बे मानसिया दिनै ख्रिस्टनावबो गैया आरो माब्लाबाबो बेखौ दिनै ख्रिस्टआ बेखौ वेलकाम खालामथारनाय नङा बेखायनो जोंनि गोजामखौ जोंनि जि आखल आखु जि लाइफ स्टाइल बेखौ जोङो बेयाव गासैखौबो जों थारला गारनानैसो जोङो बे जायगायाव थांनो हागोन जि जायगा नोंनि थाखाय गोदान जागोन जुदि नोङो गोदान जाब्ला बेयावनो जुदि जोङो गोदान जाखाब्ला माब्लाबाबो जोङो फुरानाखौ लानानै जों सोरगो रायजोआव हाबनो हानाय नङा सोरगो रायजोआ बेबायदि जायगा होननानै मिथिगौ जोङो आं बुंबाय थादों दा सिगांबो बुंबाय माखासे मेथाइ खनग्राफोरखौ दिनैहाय जोंहा बेयाव जोंनि उन्दै टेरिसा बियो सासे मोजां मेथाइ खनग्रा होननानै बेयाव सायख'जाबाय मोजां बान्था मोनबाय ख्रिस्ट'नि मेथाइ खननायनि गेजेरजों बे मानसिफोरनि गोसोखौ देरहानो थाखाय हाबाय जेब्ला बियो सोरगोआव थांगोन निश्चय इसोरा बेखौ सोंगोन फिसा टेरेसा नोङो दिनै बेयाव मा खालामनो लुबैयो हयथ' बे समाव बियो फोरबो संसाराव आं जेब्ला दङमोन आङो मेथाइ खनदोंमोन हयथ' बियो दा गिटार लानानैहाय मिलौदो गोदै मेथाइजोंहाय बे इसोरखौ बाख्नायनो थाखाय सुबिदा मोनगोन खारन सोरगोआ बेबायदि जायगा नोंहा मा टेलेन्ट दङ नोङो जुदि रोजाबनोब्ला बे मानसिखौ रोजाबनो थाखाय होयो होननानै बेखौ बुंदों नोंहा जुदि मोसानायब्ला सोरगो रायजोआव मोसायै मोसायै इसोरखौ बाख्नायनो मोनगोन बेबायदि नोंनि थाखाय इसोरा खाबु होगोन समायना मोनसे नोगोराव दिनै बेबायदि गिटार लानानैहाय जुदि गोदै गारांजों जुदि टेरेसाया सोरगोआव दिनै मेथाइ खनहैनांगौब्ला क्लेरिसाया दिनै सोरगो रायजोआव मेथाइ खनहैनांगौब्ला दिनै बेयाव जुदि बान्था मोनदोंब्लाबो जुदि बिसोरो ड्रेसखौ सोलायाबा दिनै गोदान जायाब्ला खिन्थु बे सोरगो रायजोआव थांनानै मेथाइ खननो मोननाय नङा खिन्थु जेब्ला नोङो मेथाइ खननो लुबैयो अब्ला निश्चय नोङो दिनै गोदान जानांगोन गोदान जायोब्लासो नोङो दिनै सोरगो रायजोआव थांनानै इसोरखौ बाख्नायनायनि गोदान मेथाइफोरजों नोङो रोजाबनानै बाख्नायनो थाखाय हागोन दा बेबायदि सासे मानसि दंमोन होननानै जों मोनथिगौ ओरैबायदि मेथाइ खनोमोन जाहैबाय जेब्ला मेथाइ खनो होमब्ला बाहेरायाव थानाय गासै जिब जुनारफ्राबो बिनि आवाजनि गेजेरजों बिनि आवाजखौ खोनानानै बिनि भइसखौ खोनानानै जिब जुनारफोर खिथाय खोनासंनो फैयोमोन जाहैबाय ओरैबायदि गोदै सुहाबनाय मिलौदो देंखोफोरजों जेब्ला मेथाइ खनबाय होमब्ला खोनासंनो फैयोमोन जाहैबाय बेबायदि मेथाइफोरनि गेजेरजोंहाय दिनै इसोरखौ दिनै बाख्नायनाया दिनै जोंनि थाखाय अति दिनै गोनां दा जायफ्रा गोदान जाबाय गोदान जानायफोरनि आखुथाया मा नुजाथियो जों दिनै बेखौ नायनि गालातियानि 5:22 जेब्ला जों फरायगोन बे समाव गोदान जानायफोरनि आखुथायखौ जों नुनो मोनगोन
जुदिबा जोंनाव गोदान जाबायब्ला नोंनि आखुथाया निस्सय नोंनाव फिथाइ थायनायखौ नुगोन नोंनि थाबायनायजों नोंनि सलनफोरजों दिनै नोङो मोनथिनो मोनगोन जे गमामायै नोङो दिनै ख्रिस्टनियाव गोदान जाबाय बा ख्रिस्टखौ गानबाय बेबायदि नुजाथिगोन जाहैबाय गोथार जिउनि फिथाइया जाबाय अननाय रंजानाय सान्थि सैसोनाय अनसोनाय गाहाम जानाय फोथायनाय जानाय गुरै जानाय आरो गावखौ हमथानाय जोङो बे गासै बिषयफ्राव जेब्ला जोङो ख्रिस्ट'नाव गोदान जाबाय जोङो गोदान जाबायब्ला बे जोंनि मोदोमाव बे गासैबो दिनै बेरखांजोबगोन बेखायनो दिनै जोंनि बेयाव नुजाफैनाय जेसेबां ख्रिस्ट' बिश्वासिफोर जोङो मा गोदान लुबैया नामा जोङो माबा मोनसे गेजेटखौ मोननो थाखाय गोदान लुबैयो जोङो गेजेट मोननो थाखाय गोदान माबा मोनसे जोङो बुस्थुखौ जोङो गोदानखौ मोननो हास्थायो नाथाय जोङो दिनै जोंनि बे जिबनाव बे संसाराव गोदान जिउखौ मोननो हास्थाया बे जोंनि थाखाय गिदिर मोनसे सोंलु ना नोङो गोजामखौ लानानै बाहायबाय थानो गोसो जायो ना बे गोजामाव थाबाय थानो गोसो जायो दिनैहाय जुदि गोदान जानो लुबैयोब्ला निउ लाइफ नोंनि थाखाय इसोरा होनो थामथिम दङ गोदान जिउखौ नोङो जुदि मोननो हास्थायोब्ला मोननो लुबैयोब्ला दिनै इसोरा थामथिम बे आं दिनै गोदान जानायसै होनाब्ला दिनै नोंखौ रावबो दिनै नारसिननाय नङा बेखायनो आं बुंनो लुबैदों जोङो बेसादफोरखौ गोदान लुबैयो नाथाय बेक्तिगत जिबनाव जों दिनै मानो गोदान जानो लुबैया जों मानो सोलायनो लुबैया जोङो सोलायनानै दिनै जोङो गोदान जानानै जोङो दिनै सोरगो रायजोआव हाबनो थाखाय जोङो दिनै नांगोन नङाब्ला गोदान जायाब्ला नोङो निउ लाइफ होनाब्ला दिनै नोंखौ मालाबाबो वेलकाम खालामनाय नङा नोङो वेलकाम खालामजानाय नङा बेनिखायनो जुदि जोङो दिनैहाय इसोरजों जुदि वेलकाम खालामजानो लुबैयोब्ला जोङो गोदान जाथारनांगोन नङाब्ला जोङो दिनैहाय बे जायगायाव जों सहैथारनाय नङा मा अब्ला जोङो दिनै गोदान जानो गोसो ना जोङो मबाइलफोर गस्लाफोरखौल' जों गोदान मोननो लुबैयो जोंनि गोदान जानांगौआ जोंनि जिउआसो जुदि जों सोलायाब्ला जोंहा दिनै सानबा बेयाव प्रग्राम जाबाय जोंहा जेबो लाब गैया आंनो बुंबाय थादों जोङो बिराद मोसादों बिराद रंजादों बयबो बाज्ल'दों गोलोमफ्रुजोबदों बिनि गेजेरावनो जुदि नोंनि जिउनि दिगा इसोरजों नों बोजाबजानाय नङाब्ला हाजार बाज्ल'ब्लाबो नोङो दिनै बाज्ल'नायजों सोरगो मोना बे बाथ्राखौ आं दिनै बुंबाय थादों मानोना नोंनि दिगा जुदि इसोरजों नङाब्ला नोंनि मार्गदर्शन खालामनाया जुदि थिग जायाखैब्ला नोङो सानजाजों थांनांगौ सोनाबजों थांदोंब्ला बेयाव जेबो लाब गैया खारन सिफायबाय थादों जोङो जि बाइबेल सिरिखौ होनानै बुंदों आइजायानि 58:11आवहाय बेयाव इस्राएल बायदि गाज्रि मोनसे पिक्चारखौ नुनो मोनदों जोङो इस्राएलारिफ्रा माखासे हिप'क्रेसि दिन्थिफ्लानाय मानसिफ्रा बेयाव बुंदोंमोन जाहैबाय फोरबोजों फास्टिं थायो फोरबो जोङो नम्बर खालामखाबाय मानो नोङो जोंनि बिनायखौ मानो नोङो जोंनि वर्शिप खालामनायखौ नोङो मानो खोनासङा होननानै बिसोरो कमप्लेन होदोंमोन कमप्लेन होनायखौ जों नुनो मोनदों नाथाय सोंफिनदों नोंसोरो जेरैबायदि फास्टिं थादों नोंसोरो जेरैबायदि गावखौ नोंसोर नम्र खालामदों मा बेयाव आंहा गोजोननाय दङ ने गैया खारन नोंसोरो थगायदों नोंसोरो थाफादों नोंसोर नम्र जाफादोंसो आं माबायदिखौ लुबैयो नै बेबायदि खालामब्लासो अब्लासो निरिख गैयाजासे फोरबोआ नोंसोरखौ दैदेनगोन नोंङाला दैदेना मा मावफुंनो थिनदों बेखौ फरायदो अब्लासो फोरबोआ नोंसोरखौ निरिख गैयाजासे दैदेनगोन सारा दैदेना माखासे कन्डिशन दङ बेखौ जों मावथारनांगोन बेखौ मावफुङाब्ला इसोरा जोंखौ दैदेननाय नङा किन्तु इस्राएलारिफ्रा बुंदोंमोन जों फास्टिं थाग्रा मानसिफोर जोंहा हाम्बल जानाय मानसिफोर नम्र मानसिफोर जोंनि बिनायखौ मानो खोनासङा इसोरनाव बिसोर खुद्रिदोंमोन नाथाय इसोरा बिसोरखौ खोनासङाखै नाथाय बेखौ डाइरेक्सन होदों नोंसोर बिदि खालाम अब्लासो आं दिनै नोंसोरखौ अनगोन आरो नोंसोरखौ निरिख गैयाजासे आं लागारबो दैदेनफायगोन होननानै बुंनाय जादों ख्रिस्ट' लोगोफोर जों दिनै दैदेनजानो लुबैयो नामा ख्रिस्ट'जों जोङो लांफाजानो लुबैयो नामा अब्ला दिनै जोङो माबायदि जानांगौ जोङो दिनै गोदान मोनसे जिउ जोङो खाङाब्ला जोङो गोदान जायाब्ला जोङो दिनै ख्रिस्ट'जों इसोरजों दैदेनजानायखौ मोननाय नङा जुदि इसोरजों दैदेनजानायखौ मोनाब्ला जोङो जुदि गोजाम जिउआवनो जों थैना थाङोब्ला जोङो बे सोरगो रायजोआव हाबनो थाखाय मोननाय नङा बेखायनो फै जों दिनै साफ्रोमबो गोदान जानि
그리스도를 लानानै 그리스도खौ गारनानै जोङो दिनै गोदान जानि जोङो गोजामखौ गारनि आरो गोदान जानानै जोङो बे सोरगो रायजोआव बयबो दिनै रंजा खुसि जोङो हाबनि दा दिनै इसोरा जोङो बेखौसो लिंदों मानोना आं दहाय बुंबाय बे इसोरा गोथार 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 बेखौ बेयावनि हाजार हाजार आत्माफ्रा दिनै बेखौ बेबायदि थाद'आलासे दिनै बाख्नायबाय थायो बेबायदि जायगायाव नों थांनो गोसो गैया नामासै बयबो गोसो दङ नाथाय गोदान जानो हाया गोदान जानो हाया गोदान जानो हाया माबोरै गोदान जानो हागोन मानोना गावखौ जों इसोरनाव सारेन्डार खालामाब्ला गावखौ जों इसोरनो बावाब्ला जों गोदान जानो थाखाय हाया जों बिदि गोदान जानि जोङो गोदान जानायजों जों सोरगो रायजोआव हाबनि सोरगो रायजोआ ओरैबायदि समायना होननानै बुंदों जोङो मोनथिगौ रासियानि सासे कस्म'नट जायनि मुङा युरि गागरिन दा बिथाङा जेब्ला अख्रांसायाव दावबायलांदों बाहेरानिफ्राय बे नुनो मोनदों बुहुमखौ बेसेबांबो समायना हाथरखिफोरजों गुबुन गुबुनफोरजों दाजानाय बे संसारा बाहेरानिफ्राय बेसेबांबो समायना नुनो मोनदों युरि गागरिना रासियानि सासे कस्म'नट अख्रांसायाव दावबायग्रा मानसिया जेब्ला बियो नायदों सोमोनांदों आयौ माबायदि दादों बे बुहुमखौलाय खिन्थु बे सासे दुखुनांथाव बाथ्रा जाहैबाय बियो सासे इसोरखौ फोथायै मानसिसोमोन एकदम इसोरखौ फोथायनो रोङि मानसिसोमोन बेनिखायनो इंलिसाव जोङो गोबां सम बुङो अ माय गड नो मोनसे सरप्राइज जों नुयोब्ला अ माय गड इसोरनो नाथाय इसोरखौ फोथायैनि थाखाय बियो बुंनो जाहैबाय अ माय गडनाखौ बुंनो हायाखिसै खिन्थु बियो ओरैबायदि सोमोनांबाय नुनानै आयु एसेबां समायना संसारखौ बानायदों बे बाहेरानि बेनि जे सेहेरा जि सेफ दङ बेखौ नुनानैनो बे युरि गागरिना सोमोनांदों जाहैबाय हाबाब बे बुहुमखौ माबायदि दादों बुंदों जाहैबाय अब्ला बे बाहेरावहाय बेबायदि समायना खालामनाय संसारा बे सिङाव माबायदि समायना जानो हागौ होननानै बुंदों बे सिङावनो माबायदि जागोन बाहेरावनो एसेबां जुदि इसोरा समायना खालामदोंब्ला बे जोंनि लागै बानायनाय सोरगो रायजोआ बे माबायदि समायना जानो हागौ होननानै बुंदों दिना करना बुंदों बिबार बारिजों बुंफबनाय खोलो खोलो बार बारनाय बिफांफ्राबो मेथाइ खनो बिबारफ्राबो मेथाइ खनो सैथो होनना बुंदों बेखौ बेबायदि बिफांफ्रा समायना मेथाइ खनो बेबायदि बिबारफ्रा समायना मेथाइ खनो बोहैनाय दैफ्रा सिं सिं समायना मेथाइ खनो बेबायदि जायगायाव थांनो थाखाय मा जों गोसो गैया नामा बाहेरावनो इसेबां जुदि सोरजिगिरिफ्रा मोजाङै बे सिङावनिखौ इसोरा बेसेबां नोंखौ दोननो थाखाय बानाया जायफ्रा दर्शन मोनो बिसोरो बुङो बेयो गासैबो सनाजों सिरायनाय गोजा समायना मोनसे नोगोर बे नोगोराव थांनो थाखाय गोसो गैया नामा दङब्ला फै दिनैनो जों गोदान जानि माबोरै गोदान जानाय जोङो ख्रिस्ट'खौ जों लानानैहाय गोजाम आखुखौ गारनानै ख्रिस्ट'खौ गारनानै जोङो बयबो गोदान जानानै बै सोरगो रायजोआव हाबनो थाखाय जों बयबो आवगायनि फिसाफोर नोंसोर खोनासङाखिसै दे जों माबोरै सोरगो रायजोआव हाबनांगौ जोङो दिनै गोदान जिउ मोनाब्ला गोदान जाफिनाब्ला गोजामखौ गारनानै गोदान लायाब्ला ख्रिस्ट'नियाव जोङो सोरगोआव हाबनो हाथारनाय नङा बेनिखायनो जोङो बयबो दिनै गोदान जानि गोदान जानायजों जों इसोरनि रायजोआव हाबनो हागोन बे गोदान जानायजों बेखौ जोंखौ बेयाव वेलकाम खालामगोन दा इसोरा जों बयखौ